500 taका जुरिमाना मस-मसाना दं नै बयलार हांनाया दैखौ गरम खालामगासिनो दं दा दै हांगासिनो दं नै हेल' लोगोफोर खुलुमबाय आं सायखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगआव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बराय हरबाय दायो दंफैयो आं सोरगोफुरि रायजोफोर लोगोफोर सोरगोफुरियावहाय दिनैयो जोंहा 2025 गोदान बोसोरनि दिनै 2 अक्ट' 2 जानुवारि सोरगोफुरियाव दायो लोगोफोर नै जोंनाथ' मोनसेल' माने नायल' जाल' जोंनि ओनसोलावहाय मोनसेल' नायल' जाल' पिकनिक जाग्रा माने लावखार ओंखाम जाग्रा नायल' जाल' मोनसेल' जायगा बेनो जाहैबाय सोरगोफुरि लोगोफोर सोरगोफुरि दंजोबो खना खना ओरै गासिबो मानसिफोर दङ ओमफ्राय नैबे जाहैबाय पार्किं लाखियो आरोना बेयावहाय नोंथांमोन गारिनि साइकेलनि ओमफ्राय ओरैजाय माने सिगाङाव थांना देखायबावगोन दायो सिगाङाव दावखोलांबाय थानाय ओमफ्राय ओरैजाय जान्जि थुना होजोबदों नै जि समायना नुदों लोगोफोर नै बेफोरबायदि जान्जि होजोबदों आरोना लोगोफोर नैबे न'आवहाय पार्किं लाखिग्रा दायो सिगाङावहाय थांनानै नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थागोन दे लोगोफोर नोंथांमोना जोबोद नायब्लानो जाबाय दायो जोङो सिगाङाव दावखोलांसै लोगोफोर नै ओमफ्राय ओरैजाय जोंहा आदा जितेनाबो आदा अरखियाबो सफैबाय आदा बोसोर गोदाननि हाय होनदोब्रा हाय गासैखौबो आदा जितेन ओमफ्राय नै जोंहा आदाया बोसोर गोदाननि हाय होनदो गासैखौबो थ' दावखोनोसै दायो सिगाङावहाय दावखोलांनि सिगाङावहाय थांनानै नोंथांमोनजों शेयार खालामसै सिगाङावहाय मा दंबावो आरो दखानफोर मोनबेसे दङ बेनो जाहैबाय सोरगोफुरि लोगोफोर नै बियो पकरि बुट दावदै एवनाय मिक्सार दखान गय नैबे जाहैबाय बयलार हांनाय बरिया मस मसाना दं नै बयलार हांनाया सोरगोफुरियावहाय नै बिथिंजाय दखान फिसा फिसा दंजोबो दखान फिसा फिसा होजोबनानै दं नै सोरगोफुरि बियो लोगोफोर बयलार हांनाया नै मस जानानै दङ नै बेयो जाहैबाय बयलार हांनाय नोंखौ लानोसैलाय आंनि साबसक्राइबार जाहैबाय नोङो ना हमनो नागिरदों बरिया दैखौ गरम खालामगासिनो दं दा दै हांगासिनो दं नै दैखौ नै माबायदि गुदुं खालामनांगौ बथलावनो माने गुदुं खालामनो हायो आरोना दैखौहाय दायो अरखियाव नै दैखौ होनानै दायो गुदुं खालामगासिनो दं एसे सुफ्लंना लानांगौ नङाबा बेरनो चान्स थायो डाइरेक्ट बथलावनो अराव होखाबाय बियो दा गुदुं जासिगोन आरोना नोङो बे दोआव फुदुंनाय ससपेनाव फुदुंनाय बायदि जासिगोन बेबो गरम जासिगोन नैबे जाहैबाय बेदर हांनाय ओमफ्राय गाहायाव नै दैखौ फुदुंगासिनो दं बथलावहाय नोंथांमोना नायनानै ला नै दैखौ बेबायदि फुदुङो बथलावहाय डाइरेक्ट फुदुंनो हायो आरो ओमफ्राय नैथिंजाय नैबेफोर दखानफोरखौ नुदोंना लोगोफोर नैबेफोर दखान होग्राफ्रा सेस बर' गोजा आरोना गावनिनो आंगो बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिबो भाइ बाहागि गोजा आरोना नैबे सोरगोफुरि ओरैहाय थांबाथाय अरुणाचल मोनहैबाय अरुणाचल बर्डार गोदान बोसोर दिनै 2 तारिख आरोना 2025 जानुवारि 2 तारिख ओमफ्राय सोरगोफुरियावहाय दिनै बेरायफैबाय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलायबाय जायफ्रा मोजां मोनदों मोनसे लाइक होबानो जाबाय दै चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट हरनायखौ एसेब्लाबो मोनगोन होनना आसा खालामो मानसिफ्रानो जोबा नै हाग्राया होथेजोबदों ओरैजाय लामाजों मानसि थांलाय फैलाय बिथिंबो देग दामगासिनो दं नै मानसिफ्रानो जोबा नै बेनो दुगैग्रा मेन जायगाया सोरगोफुरि सुइमिं पुला लोगोफोर गरम बोथोराव ओरैबायदि मजा नाङो बेवहाय दुगैनो नै बेवहाय दुगैनो ओरैबायदि मोजां नाङोना इन्टारेस्ट नाङोना लोगोफोर नै बेवहाय नै स्राय स्राय दै बोहैनाय सोरगोफुरिनि सुदेम गुसु गोजोनग्लायनाय बारजों गोसोफ्रा उरां फारां जानायफ्रा बेवहाय सान्थि मोनफैयो लोगोफोर अरखौ सुबाय बेवहाय जोंना बुन्दुआ अरखौ लागायगासिनो दं दै फुदुंनांगोन ना लागाय बेनिफ्राय नोंथांमोन नैबे जायगायाव फैयोब्लाना बथलफोरखौ जाला माला गारनानै गालांनो हादै सिफायना गालांनो नै साइनबर्ड होनाय दंखायो नै साइनबर्ड होनाय दंखाजोबो नै 500 ताका जुरिमाना सोरगोफुरि बे जायगाया बेनिफ्राय नोंथांमोना लोंनानै जानानै बथलफोरखौ जाला माला सिफायना गालांनो नाङा दै नोंथांमोन
ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना लादो एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि